खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 1 जानुवारि 2023 बाराय जेबो रबिबार, बे बोसोरनि आरो बे दाननि गिबि खालार। लोगोसे हेपि निउ इयार। हेपि निउ इयारनि बयखौबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दानिया फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। स्वरकारा रायजोफोरनि खामानि मावनो ओंखारबोनायानो रायजोफोरनि आफारियाव फैयाब्ला सोरखाराव थाहैनि जेबो ओंथियानो गैया। लासिंसिं बाथ्रा। आसामनि बारग' मन्त्रि रियन दैमारि बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय राजकुमब्रि इंराजि फरायसालियाव रुफाथि मायथाइनि फोरबो फालिथायनि समाव गेवलां मेलाव बाहागो लानानै बे फोरबो फालिनायाव स्वरकारानि दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लाहोजानायखौ लुबैदोंमोन। नाथाय आथिखालनि सोरखाराव थानाय सासेबो दैदेनगिरिफोरा बाहागो लायैखौ लाजिनांथाव होननानै रियन दैमारि बिथाङा रोखा बुंथिदों। दिनै 1 जानुवारिनिफ्राय बिसायख'थि आय'गआ रायजोआव बिधान सभा आरो लक सभा बियाबनि सोदांनाय खामानिखौ मावगोन। आसामनि गंब्रै जिल्लाखौ बोखारफिननाय जाबाय। बिटिआर ओनसोलनि दाखालि बावैसो गोदानै दाफुंजानाय तामुलपुर जिल्लाखौ बोखारफिननानै फिन बाक्सा जिल्लायावनो सोफिननाय जाबाय। बेनि अनगा आसामाव गासै गंब्रै जिल्लाफोरखौ बोखारफिननाय जाबाय। बिश्वनाथ जिल्लाखौ बोखारफिननानै सनितपुर जिल्लायाव सोफिननाय जाबाय। बजालि जिल्लाखौ बोखारफिननानै बरपेटा जिल्लायाव सोफिननाय जाबाय आरो हजाइ जिल्लाखौ बोखारनानै नगाव जिल्लायाव सोफिननाय जाबाय। बिटिआरआव गासै हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनानै रायजो जाबोनाय गरखा हारिनो हानि मोनथाय खाबुखौ होनांगौनि थाखाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि अखिल असम गरखा फरायसा आफादा गोख्रों सोमावसारदों। बिटिआर सोरखारा दासिमबो गावनि थागिबि बर' हारिनो हानि मोनथायखौ होनो हायाखै। ओरैनो नंखाय बाखाय हानि पाट्टा लानानै हानि मेलाखौ खालामदों होननानै गरखा आफादनिफ्राय रोखा बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमबोनानै दावहा नांसोमबोनाय बिर जोहोलाव सनितपुर जिल्लानि एक्स-एनडिएफबि इउनाइटेड फरामनि लेङाइ आफादगिरि आरो लोमस्राव बिथांनि अनजालि बिसि एन फिरफिला बिथाङा थांनाय 30 दिसेम्बर खालारखालिनि हरनि 10 रिंगासो समाव हरखाबै उदै सानाय बेरामाव गोलैनानै बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै एक्स-एनडिएफबि आफादा बिथां न'खराव फैनानै बिथांखौ जोबथा बिदाय होदों। लोगोसे बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। सासे बारग' एमएलएनि न'नि उनथिंजाय गोथै सह बोखांनो हादों। महाराष्ट्र रायजोनि सातारायाव बिजेपि हान्जानि सासे बारग' एमएलए कान्ताताई नालवान्डेनि न'नि उनथिंजाय सासे आइजोनि गोथै सहखौ हाजों फबना दोननाय आरो सेवनाय थासारियाव बोखांनो हादों। जेब्ला बे जायगाखौ साफा खालामगासिनो दंमोन अब्लानो बे गोथै सहखौ बोखांनो हादों। उनाव लकेलनि मानसिफोरा गिखांनाय मोननानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। गिथाव बाथाव ब्लास्ट जादों। उत्तर प्रदेश रायजोनि चान्दाउलीआव गंसे प्राइभेट हस्पिटालाव अक्सिजेननि सिलिन्डार ब्लास्ट जानानै सानै सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। जेब्ला ट्राकनिफ्राय सिलिन्डारफोरखौ आनल'ड खालामगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनाय सानै सुबुंनि गेजेराव सासे ट्राक ड्राइभार आरो गुबुन सासेया लेबारमोन। मध्य प्रदेश रायजोनि भ'पालाव सासे 5 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ सासे टिउसन फोरोंग्रा फोरोंगिरिया पेरड स्पेलिंखौ मोजाङै बुंनो हायैनि जाहोनाव गथ'नि आखाइखौ मस्रायनानै होनायाव गथ'नि फारसे आखाइनि हाराया बायफ्लंदोंमोन। उनाव बे जाथायखौ लानानै गथ'नि न'खरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव दायनिगिरि फोरोंगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि फोरोंगिरिनि मुङा जाबाय प्रयाग बिश्वकर्मा, 22 बोसोर बैसोनि। मणिपुर रायजोनि बिजिरसालिया सासे 36 बोसोर बैसोनि दुथां बिफाखौ गावनि 13 बोसोर बैसोनि असे फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि जाहोनाव 35 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। साजा फोसावजानाय दुथां बिफानि मुङा जाबाय सुवान जाकब आरो बियो बे जाथायखौ थांनाय 2020 मायथाइनि नभेम्बर दानावनो खालामनानै जोबथेसालियाव दोनजादोंमोन। आरोबाव दा बेखौ 35 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावफिननाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि।